आयेन कानुन बानायनायनि गभर्नमेन्टनि आमोलाव बिबारनि सरकारनि आमोलाव भारतआ जोबोद खैफोदजों मोगा-मोगि जानांबाय जों बयबो मिथिगौ दा बेनि सिगां दोंसे मेथाइ खननि गोदो जोङो उन्दैयावहाय बे मेथाइआ खोनासं दे फरायदे जारौ लेखा फरायदे दे फरायदे बाबु लेखा Kebetulan gereng kamu cocok lego. Naथाय मा खालामबाय बे बिजेपि गभर्नमेन्टआ कमप्लिटलि 2014 निफ्राय साख्रि बाख्रि गैयै हादोर खालामबाय आरो दा बेखायनो जोङो एसे आन्दाज खालामदों 2014आव बिजेपिआ बुंदोंमोन मा बुंदोंमोन जे जोङो गभर्नमेन्टआव फैयोब्ला सरकाराव फैयोब्ला जोङो बोसोरसेयाव 2 कौटि साख्रि दे आङो खोनाखागौ बोसोरावहाय 2 कौटि साख्रि होगोन बिजेपिआ 10 बोसोर बारलांबाय 20 कौटि साख्रि जानांसिगौमोन नाथाय साख्रिया जायाखिसै दा साख्रि बाख्रिया जायाब्ला जोंनि फिसाफ्रा बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मा जागोन न'खरनि सिमाङा बोरै जागोन दा बेखायनो जोङो सिन्था खालामनांगौ आरोमा बे बिजेपि गभर्नमेन्टआ जोंखौ थगायबाय जोंनि फिसाफ्रा मानसिखौ कंग्रेसआव जगदान खालामदों आरो जेब्लानाखि भुपेन बर'आ हानबाय बै समाव प्रमद बर'आ डिभाइड आसाम 50-50 होदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ डिभाइड मानि डिभाइड फैसा हिमन्त बिश्व शर्माजों 50-50 बेखौ लानानै केस होबाय राजु नार्जारिया बुंबाय बे क'क्राझाराव कंग्रेसआ मानो फैनांगौ नामनि सारा गन्द जेबो मोनामनाय गैया क'क्राझाराव बिटिसिआव कंग्रेस गैया होनबाय दहायसो मैयासो दिपेन बर' बिथाङा गावनि प्रेस मिटआव असमिया रावजों रेबें होनबाय लोहो मावबाय एबसुनि लिडार बियो मानो पलिटिक्सआव फैखो मावनानै होनबाय आपनिও পিটিসি সুক্তিপুরা এজন ব্যক্তি আমিও পিটিসি সুক্তিপুরা এজন ব্যক্তি আমি লোহো একটা যদি দুইটা মিলাই যদি ওই ইলে হুবলে হুনি লোকসভাটো যদি রাখিবা নোৱাৰে ওলাই যাব দুবাই জানা কংগ্রেসनि পজিশना बहा दङ आं बेखायनो होनदों बेलाय गाथायाव जिरायदों स्टार्टिंआव आं होनदों थाखा फैसाया मालाबाबो देरसिन नङा हाग्रामा बिथाङा गुरलाब हाजार खालि जगदान बुंबाय इउपिपिएलआव रावबो गैला इउपिपिएलआव रावबो गैला